बे जायगायाव मा बुङो जेड एक्सटेन्डआव फैबाथ' निन्जा कावासाकिफोरथ' गैला आरो फुरा बेरखागोन जायगाखौ नायदोंबा गाइस नै मटर ब्लगिं सेटआप मादै नुयो आं जेबो मिथिया स' गाइस नै बैयाव दं गारिया बाइकआ थ' मालाय थांसै ना मा होनो मिथिया आं माबायदि नुदों जेबो मिथिया माइकआवबो आवाज फैना फैयाखै जेबो मिथिया नोंथांमोन आं नोंसोरखौथ' बुंदोंमोन ना मा बुङो मटर ब्लगिं सुरु खालामनानै स' ओंखायनो आं अर्डार खालामदोंमोन बुस्थुफोरखौ नै मोनफैबाय ओमफ्राय लायनो थांदोंमोन दा न'आव थांगासिनो ओमफ्राय डाइरेक्ट मटर ब्लगिं सेटआव लोगो मोनखासै स' होमबालाय आंनो थांफादोंमोन नै आंनि बिदाया बहुत दिननि उनाव फैलायबाय चेनेलाव मा खबर नोंथां हेपि ना ओमफ्राय बुस्थुफोरखौ मोननानै मारै मोनदों दा माने न'आव गैथ'आ न'आव थांनोसै ओमफ्राय बुस्थुखौ लगायना लानोसै हेलमेटाव ओमफ्राय मटर ब्लगिं खालामना नायनोसै आरो ना मारै जायो ओरैनो दिनै बुस्थुआव मोनफैनो खोथा गैयामोन गाबोनसो मोनफैगौमोन ओमफ्राय मोनफैग्रोबाय ना मा खोथा मिथिया स' नायनोसै दा मा जायो ना न'आव थांग्रोसै नै माबा बुं थांसै दे औ गाइस स' दा जों माने न'आव मोनफैबाय ओमफ्राय फुरा हेलमेटनि बुस्थु नालाय हेलमेट सेटआप नांखागौ नालाय ओमफ्राय नै दा लगायनोसै आरोना बेयाव ओमफ्राय दा बिथिं आंनि ब्र'आ नै लगायनोसै थांगासिनो ट्राइ खालामगासिनो दं दा फुननानै लगायनानै माबायदि जायो नायनोसै आरोना स' ओमफ्राय डाइरेक्ट बुंनो हाया जोंलै गोसोआ माने दुल फार्स्ट टाइम नालाय दा खुलिनोसै सेटआप होना लगायनोसै उनाव नायबाय थाबाय सेटआप होनानै नायबाय थाबाय जायो लोगो गासै मा बुंगोन मा थांगोन जालायदों गाइस मिथिबाय ना मा बुंगोन मा थांगोन जालायदों माने खुगानिफ्राय बुंहराखै जेबो बुंहराखै स' दा लगायनोसै स' ब्र' केट्स माइ हमदो आंनि बुस्थुखौ हमदो मबाइलखौ हमलाय केमेराखौ लाबो बेलाय बुस्थुफोरा बेलाय माने आं एकदम उल्टा उल्टा हालायाखैमोन आरो दा ब्र'आसो हाबाय माने ब्र'आसो खालामना होबाय बुस्थुखौ नै खालामगासिनो लगायगासिनोथ' जासिगोन आरोना गाइस इस गोलैबाय भगबान इसोर प्रभु स' नोंथांमोना एसे हेल्प खालाम सापर्ट खालामथाय आं मटर ब्लगिं सुरु खालामसै स' दे हेल' माइ टेस्टिं हेल' गाइस नै दा मटर ब्लगिं सेटआपआव फैबाय नै फुरा हेलमेट सेलमेट गानना लाबाय ओमफ्राय दा माइक साइक लगायबाय बिथिं सब सेटआप खालामना लाबाय ओमफ्राय दा मा जादों आं मिथिया जेबो माइक एटाच खालामदोंमोन खिन्थु माइकआ दा कानेक्ट जादों जेबो मिथिया स' दा नै नायदोंबा गाइस नै मटर ब्लगिं सेटआप मादै नुयो आं जेबो मिथिया नै बिदि आरो ना आं एंगोलखौ जेबो मिथियाखै फिक्स खालामनो रोङाखै थ' होमबा बेयाव लोगो मोननोसै आरो ना थ' फाय थांदो थ' चल' थ' गाइस नै बैयाव दं गारिया बाइकआ बेलाय फादारनि निन्जा जेड एक्सटेन्डार बिदिनो नै जिन्थु नै ओंखाम जाबाय होनबा मा खबर थ' मालाय थांसै ना मा होनो दिस्टार्ब मोनदों आरो ना गाइस कास्टिं मोनदों बोरैबा मोनदों अकाट फेल जादों मादै जादों जेबो मिथिया दे गाइस मादै जादों जेबो मिथिया आं सिंखौथ' थांसै बबे थांगोन दा बिथिं लेफ्ट ओंखारबाय न'निफ्राय गाइस जेबो मिथिया आं माबायदि नुदों जेबो मिथिया माइकआवबो आवाज फैना फैयाखै जेबो मिथिया बे बाइकआ आंनि लोगोनि बायदिलै बोरैबा मोनलायदों आरो ना गाइस आं जेबो मिथियाना फार्स्ट टाइम स' ओमफ्राय दा एसे थांसै बिथिं सिदा थांसै मारै जायो मिथिया बिदि एसे रिएक्सन लायनोसै आरो ना जोंनि बे सकथिं थांसै भगतपारा सकआव नैबे थ' नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ आं भगतपारानि भगतपारानि उदालगुरि भगतपारा जिल्लानि आरो ना उदालगुरिनि सिङाव दं ना भगतपाराया बेनिफ्राय गुबुनसे गामि स्टार्ट चलो दासो एसे
motor vlogger baik nang guys. So, nonton pada खादोंमोन motor itu kan itu di kamar guys. Dan noise apa dia noise kamar kamar itu ada mana? First step. Nah, angkat sini nih guys. Guys, nih bermasuk kadang masih beri reaction nanti sini mati saja guys nakal pura reaction saya masih dia sini school ini satu motor malah masih dia konten Rider, mana metrik ucapnya kotor, jasa sekarang rider na guys, makan lebih rame, tapi yang sebelum reaction dah sampai naik, ya, awas reaction aja. So mahal tangga jadi naik, saya canggih sih dah, dengan sama cantik. Apa naik? Wah guys, reaction, water reaction. Dia jangan apa ya? ZX-10 sampai batu Ninja Kawasaki itu gila re. Pura berkah kan jangan aku. Pura mah dia umur satu guys. Kasih cek kanan kan sih. Kasih cek kanan ini jangan aja. Kau taring sih kan taring kali kan alay jang. Gini bang, guys. Bentar nih naik sekam nih. Taring sekam nih. Sana gitu. Jangan. Ta bro, try ham sini na bro, try ham nih kan. Yo sekam nih nih jangan aja ya. Proof mana kayak. Jangan aja kayak proof ya. Hah? Nung mas kan nang unsus mau nang so kasih try ham na sekam nih jangan aja kayak gitu. Ini guys, super bike. Bike ke finish na bang. Nih guys, जों bike start होनोसै. दासो नांदो राइडार बायदि. बाप रे बाप, गाड़ी है भाई. Dayo guys man, ini fittingसै. जों आरो गोजान थांला आरोना, ओमफ्राय न'आव ओंखाम जाहैनांगौ, मानांगौ. दानिया नायदोसै. गारि लानोसै. बेयो जोंनि लामा थाङो. बेयावथ' थाङो न'सिम. Guys man, जोंनि भिडिअआ बेसेबांनो इनफर्मनिसै आरोना भिडिअखौ. जायफोरा मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय. भाई मजा आया guys नै दा मिथिगौ ब्लगा बहुत गोबाव जाबायमोन बहुत गोलाव जाबाय ब्लगा माने मट' ब्लगा राइडिंआ ओमफ्राय दा माने आं सानदो दिनै ब्लगखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आरोना एन्डिं खालामनो सानबाय ओमफ्राय दा नेक्स्ट टाइम आरो मोजां राइड खालामबावगोन माने राइड मानेथ' राइड हाथ' दा एसेबां थाखा फैसा गैखाया नालाय बेखौबो माने एसे प्रब्लेमसो फैसानि स' नेक्स्ट नायगोन ट्राइ खालामना नायगोन माला हायो ब्लग माने राइडिं खालामनो एग्जाम सफैदों आंनि एग्जाम होनानै माने राइडिं खालामगोन आरोना पुरा ओमफ्राय बिदिथ' सुपार बाइक गैया ना सिपिएस माने बे केटिएम सिटिएमबो गैया आंना जेबो मा जायो नायनोसै उनाव हायो ना हाया उनाव हाबा लागोन दाथ' बेफोरजोंनो सोलिनांसिगोन आंनि पुरा बेनो आरोना मोनसे बाइकआ ओमफ्राय मिथिगौ आं माने बुस्थुखौ सेटआप खालामनो रोंजोबाखै माने एसे लोरिदों आरो माइकआव मोजां आवाज फैयाखै स' दा आं खालामबाय थाबासो रोंगोन ओमफ्राय दा
बिदिनो आरोना नोंथांमोना एसे हेल्प खालामदो आरो फार्स्ट टाइम राइडिं ना मटर ब्लगिं सुरु खालामदों नालाय एसे हेल्प खालामदो नोंथांमोना एसे सापर्ट खालामबासो आं गोजौआव थांनो हागोन थ' दिनैनिफ्राय बांसिन मटर ब्लगिं नुनो मोनगोन ओमफ्राय एसे ब्लगबो फैगोन आरो मटर ब्लगिं बांसिन नुगोन आरो ना स' बिथिं नै एसे स्टेप होदों लागाव गाइस स' दिनै भिडिअ एसेयावनो जोबथ'बाय स' बाय बाय प्लिज लाइक शेयार एन्ड सापर्ट गाइस साबस्क्राइब खालाम बेसां शेयार खालाम आरोना एसे सापर्ट खालामदो बिचारा है भाई बिचारा हूँ मैं थोड़ा हेल्प कर दो यार थै नोंथांमोना खामालै नायबायसै आं